खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय। ओमफ्राय दिनै सुनिबार फुंनिफ्रायनो आङो ब्लग बानायदोंमोन आरोना। ओमफ्राय इडिट खालामनायावनो माने काइनमास्टाराव एखमबा बिदिनो जायो खोमा आरोना, आं एसे जानाय बायदि मोनो। ओमफ्राय दिनै डिलिट खालामजोबनांबाय आरो आं माने गेलारिनिफ्रायबो डिलिट खालामनांखागौ जाखायो आंना, माने माबायानो स्ट'रानो गैखाया नालाय, माखासे दाननानै माखासे बानायनांगौ जायो। ओमफ्राय माखासे डिलिट खालामजोबनांबायना आरो आं, ओमफ्राय बैयाव डिलिट खालामनानैसो ओमफ्राय सेभ खालामफिननांगौ जायो नालाय, बेखायनो गैला लोगोफोर। माखासे आं दहाय अनलाइन शपिं फैनाय मानायफोरखौ खालामलायदोंमोन आरोना, माने फुंनिफ्रायनो खालामदोंमोन आरो। माखासे गैला, माखासे दं, जाखिनि दं बेखौनो लगायदेरनानै होनोसै आरो आं। गैखाथारखाला आरो, ओरैनो जास्ट एसेल'सै। ओमफ्राय आङो नोंथांमोन आब'मोन सोरबा बानायो खोमा एभि इडिटिंआवनो आं बेखौ ट्राइ खालामनोसै आरोना। माने एसे एखमबा फाल्थु जानो नागिरो काइनमास्टाराबो। ओरैनोथ' मोजां मोनोमोन आङो, इजियानोमोन आरोना, एसे इजि मोनदोंमोन आं। बेखौनो फार्स्ट टाइम सोलोंदों, बेखौनो रोंखाबायमोनबो आरो। ओमफ्राय रोंनायखाय मोजां मोनबायमोन। ओमफ्राय दिनै आंखौ एखे लाजि फोनांथारबाय काइनमास्टारा। थ' माथो खालामनो, माने बाबायाबो मुलि जाहोफिननाङासै आरोना, मुलि जाहोफिननाङासै। बेफोरबायदि आङो माबादोंमोन आरो, बेफोरखौ सेस डिलिट खालामनांबाय। फुङावनो बिदिनो भिन्दि भाजा रुटि हरबाय, बिफानियाबो डिउटिमोन नालाय दिनै। ओमफ्राय दा आङो मोनानि ओंखाम ओंख्रि संगासिनो आरो। दहायनि नाथुरानो दंबावो, नाथुर, ओमफ्राय मैथा बांगालाबो एसे दंबावोमोन, थोआसै आरोना, ओरैनो एसेल'। ओमफ्राय आं बेयावनो गारलानानै हरबाय, माने नाथुरा बुरजा जाबाय आरो। ओमफ्राय गोखै मोनजानाय नंला, एसे गोखै मोनजाबासो मोजां मोनजायोना लोगोफोर। माथो खालामबावनो आरोना, नायलांबानो जाबाय, ओरैनो जाब्बा जुब्बा जेखन ब्लग बानायग्रा जाबाय। होनायाथ' होबाय थानां, माने होनो लुबैग्रा जाबाय आरोना। थ' बिदिनोसै, नायलांबानो जाबाय। ओमफ्राय आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनोबा अनलायलायनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय। शेयार खालामलायनाङा दे, शेयार खालामनोसै मानो गैखाया नालाय, शेयार खालामलायनाङा। ओमफ्राय नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय मा एपआव इडिट खालामो नोंथांमोना, प्लिज। माने आंबो एसे ट्राइ खालामनो आरो, नोंथांमोना बबेखौ साबसिन मोनो। जायफोर आंनिफ्राय सिगां इडिट खालामबोगासिनो बिसोरथ' एसेबाबो मिथिखागोन ना होमबा। आं प्लिज खोन्थाहरलायबानो जाबाय आरोना, जायफोर नुदों, जायफोर नायदों आं इदियाव होननानै। सिगांथिं एमसो बिहरनांगौमोन खोमा आङो, एल बिहरनानै गिदिर जागौमोन। आंखौ लोगो होनबा टप आरो, ओमफ्राय ब्लाउस बायदि गानगोन होननानै बिहरबाय आरो आं। मालायफ्रा बिदिनो गानोबा आंनाव दस्रा माने गाननो हाखाया नालाय, ब्लाउस बायदि गाननो होननानैसो बिहरगारदों। नायसै र', सुग्रोनांगोनसो। ओरैबायदि गिदिर बुरजा खामानि मावबाय आं, आयदै सिङानो साजोबलायबाय आरो लोगोफोर। जानोल' गोथाव, बिदि सायनांबाथाय बिराद रागा जोंखायो। बेसेबा गोबाव सायबाय आरोना आं। नाथुर लाबोदों बोराया, गिदिरथारबो नङा फिसाथारबो नङा, बिगुरा थल' गनायखाय होबाय आं बुखुनाया। ओमफ्राय सारायसोथारमोन बुस्थुआबो, दंबावोसो। ओइ बाबा थांना न' सिङावनो सायबाय ओंखाम संग्रायाव। ओमफ्राय ओंखाम संग्राखौ दैजों सुयैया गोबाव जाबाय नालाय, बेखायनो आं हायाव जिरायनानै सायबाय आरो। बिदिमोन। ओमफ्राय नै सायखांनाय बिगुरा लोगोफोर थैगोनसै आरोना। ओमफ्राय माने थल' बिगुरा दांबानो गनायखाय बख'जोब्बाय आरो आं। दंबावो नै, बाबाया गाबनायखाय माबा माबि जानो बिनायखाय बिनो होग्रोबाय आं, आखाइ सुबाय, ओमफ्राय थोबाय आरो।
बायसे बांद्राय बावसिगोनसो खोमा जि अन्थाव खोजोमा बिदै बायदि नुबायना ने खोजोमा बिदै दिनैसो गेस सिलिन्डारबो लायबाय ओमफ्राय केन्टिनावबो थांनो मोनबाय आरो माने डिउटिबासो गासिबो खामानिफोरखौ मावनो हायो आरोना ओंखायनो डिउटि नांजानोसो लुबैयो बिदिनो बुरजा नालाय मानसिफ्रा बेखायनो फाला फाला मास मोनसेयाव खेबसेफोर नाङो नामा दाख्लै माला नांदोंमोन ओमफ्राय बिनि उनाव दिनै आरोना ओमफ्राय सासे मानसिया जि आराम सिरि मा खालामनानै दंगासिनो ओरैनो अखा हानायखौ नायदोंबा अखा हादोंहाय मा जादों नोङो मा जादोंहाय बैयाव बालकनियाव मा होनदों ए खुरखुरि मोनजादों गारसि लाबोनो सा लोङोमोन नोङो सा लोंनो नामालै सा लोङो नोङो ओहो नाथुरखौ सायनानै सानसे ओंखाम मोननोलायनो ओंखाम जानो फैबायमोन नोङो मोनाखै 1टा 12टालायनो Ini apa ni deh? आब'नि दानो जाजोबफिनगोन आंबो मोनसे साजों जासै थेंक इउ सामब्राम गुफुर हाइजें देनानै आराम संख्रि बानलु होनानै जानो लुबैबाय नों आरामनो गब जाजोबथारनो हाथारगोनहाय आं बेखौ नाथुरखौबा गोथाव मोनथारो खुसिया बामि जाया आरो आं माबा माबि माखौबा जालायलाङाहाय आं बिगुर गैयैखौ बालाबोथियाबो जायो ओमफ्राय बिगुर गैयैफोरखौ जाबाय आङो जाफेरनाय गोसोआव गैया आरोना बरिफोरखौबो जाया आङो बरि ओमफ्राय जाबायहाय आराम जाबाय थगायबाय लोगोफोर आंखौ 12टायानो जाबावाखैसोमोन बोराय बिदिनो थगायो आंखौ हाखु दाखु खालामो ओमफ्राय आंना मैथ्रु आलुआव होगोन नालाय आङो बेखौ मोनखाबायमोन आरो फारसेथिं ओइ एसे नुहरबाय थादोंना गोदौखाबायमोन आरो ओमफ्राय कुकार गाबबानो जाबायमोन आरो बोरायनि आखल थ' जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय